बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय। बेनो जागोन जोंहा जिथुनिखि आङो मोनसे रिजर्टआव हाबनो नागिरदों आरोना। आं बे रिजर्टनिनो आङो बिदिनो दिन्थिलांनो नाजागोन आरोना। दे अब्ला लोगोफोर आङो बे रिजर्टआव हाबनोसै दसे, बेनिफ्राय आरो मा दङ आं बेखौनो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरोना। फैदो लोगोफोर आंजों लोगोसे। दायो सिङाव एन्ट्रि जाबाय लोगोफोर। नै समायना दे, ओरैबायदि मोजां जायगाया, फुल समायना रमायना फुल दंसोयो नै बिथिंनो नुथाया नैबिदि। बेनिफ्राय नै बिथिं जाबाय रेस्टुरेन्टआव हाबनाय लामा, नै बेयो जोंहा। समायना। दायो जोङो बे रेस्टुरेन्टआव हाबगोन। आङो रेस्टुरेन्टनि सिंनि नुथायखौ आङो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो। आङो दा गुबुनथिं आङो थांग्रोनो लोगोफोर। दे अब्ला नायलांबाय था। बिदिनो फुल सारि सारि समायना जायगाया, साफा दै, बिराद साफा। बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं समायना समायना। समायना जायगाया बिराद साफा। बेनिफ्राय नै बिथिं दङ जोंहा, नै बै साइडजों दङ कटेज दङ आरोना। जुदि नोंथांमोना थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन। बेयो जाहैबाय रिजर्ट आरोना। बेनिफ्राय सिङाव आरो जोंहा गथ'फोर गेलेग्रा जायगाफोर दङ। नैबे रिसेपसन अफिस जागोन बे। आङो थारमाने हाबफेराखैमोन बेयाव, दिनैसो प्रथम हाबदों आरोना। बेनिफ्राय जायगायाथ' गुवारानो, गोबां गुवार। बेनिफ्राय जोंहा नै बिथिं आरो गथ'फोर गेलेहोग्रा दङ माखासे। बेयो जाहैबाय रिजर्ट आरोना लोगोफोर। नैबिथिं ग्राउन्ड दङ, थारमाने गथ'फोरखौ गेलेहोनो हायो। नैबेयाव गथ'फोर गेलेनायनि थाखाय फेसिलिटि दङ आरोना, सुबिदा दङ। नैबेयावनो गथ'फोरा जा गेलेबाय थादों नैबेयावनो। नैबेयाव गेलेहोनो हायो आरो गथ'फोरखौ। बेनिफ्राय आरो नैबिथिं बेरायग्लांनो बा थाबायग्लांनो थाखाय गोबां गुवार जायगा, फिल्ड दङ नैबिथिं। आरो गथ'फोरखौ फुटबलबो गेलेहोनो हायो बेयाव लोगोफोर। समायना जायगाया। आङो दायो रिटार्न जाफिनबाय। बेनिफ्राय आङो नैबिथिं मा होनना बुङो, रुमफोरथिं थांनाय जायासै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आरो जोंहा नैबिदि गोबां फैयो बेयाव गथ'फोरखौ गेलेहोनो थाखाय बा टाइम पास खालामनो थाखाय नैबिथिंनो। बेनिफ्राय आं दायो रेस्टुरेन्टआव हाबहैनोसै आरो लोगोफोर। नैबिथिंनो जोंहा फटक लालायबाय थादों गथ'फ्रा। बेनिफ्राय नैबेफोरनो दै लोगोफोर थाग्रा रुमफोरा। नै मोजां, खिन्थु साफा जायगाया, गोबां साफा आरोना। आङो बे सिंजों हाबहैनाय जायासै आरोना। बेनिफ्राय दायो जोङो रेस्टुरेन्टआव दसे मा मोनजायो आङो सिङाव भिडिअ खालामनो नाजागोन। बेनिफ्राय आरो जों जानायखौ खालामाबो जानो हानाय दै लोगोफोर। मा खबर? मोजां? मा जागोन जोंहा दा बेयाव? देलाय बुंलाय। मिथिया? थौदो जाहैनोसै होनबालाय न? थौदो।